हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोर बरायनाय जाबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों लानानै फैनाय जादों मोनबा गाहाय रादाबफोर। गुवाहाटीआव इसर' थामहिनबा इन्डियान स्पेस एन्ड रिसार्च अर्गानाइजेशननि सेन्टार गायसननाय जागोन। बुधबारनि हराव आरोबाव गंथाम राफेल फाइटार जेटआ फ्रान्सनिफ्राय भारतआव सफैबाय। प्ले स्ट'राव फैबाय अनलाइन गेम फौजी, साननैनि गेजेरावनो डाउनलड जाबाय 5 मिलियननिबो बांसिन। रायजो सरकारनि फोसावनाय 8 फेब्रुवारियाव आइजो बिथांमोननो होनाय जागोन 50,000 रां। जुदि नोंथाङा गावनि रावजों लेटेस्ट आपडेट इनफर्मेटिव एडुकेशनल नलेजेबल भिडिअ मोननो थाखाय अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामनानै होदो आरो जेसेबां हायो भिडिअखौ नोंथांनि लोगो लेवा बन्धु बागिफोरनो हाजासे शेयार खालामनानै हरदो जाहाथे बयबो बेफोरबायदि फायदाखौ गोरलैयैनो लानो हायो। साबायखर। गुवाहाटीआव इसर' थामहिनबा इन्डियान स्पेस एन्ड रिसार्च अर्गानाइजेशननि सेन्टार गायसननाय जागोन। आसामाव इन्डियान स्पेस एन्ड रिसार्च अर्गानाइजेशननि मोनसे सेन्टार बानायनो थाखाय थागथियारि खालामनाय जादों। फोरमायनाय बायदिब्ला गुवाहाटीनि आमिनगावआव बे सेन्टारखौ गायसननाय जागोन आरो बे रादाबखौ मोनथिहोदों रायजोनि मन्थ्रि बिथां केशव महन्तआ। दासिम गुवाहाटीनि आमिनगावआव बेनि जायगाखौ थि खालामनाय जाबाय होनना मिथिहोदों, मानोना बेबायदि प्रजेक्ट बानायनो थाखाय गोबां हानि गोनां जायो आरो बे इसर' सेन्टारखौ गायसननायनि जागायनाया थांनाय 2017 मायथाइयावनो जागायदोंमोन। आसामाव जेराव दैबाना, गरा गुगानाय बायदि थासारि सोमजियो, बेनि थाखायनो गोदान टेक्न'लजि आदबजों बेखौ बानायनाय जागोन। आसामाव इसर'नि बेबायदि सेन्टार बानायनायनि गेजेरजों आसामनि आरो ओनसोलनि गोदान लाइमोन बिजिरसंगिरि बिथांमोननि थाखाय जोबोरैनो खाबु जागोन होननानै फोरमायो। बुधबारनि हराव आरोबाव गंथाम राफेल फाइटार जेटआ फ्रान्सनिफ्राय भारतआव सौफैयो। थांनाय बुधबारनि हराव आरोबाव गंथाम राफेल फाइटार जेटआ फ्रान्सनिफ्राय भारतसिम सौफैबावो। बेजों गासै भारतआव दासिम 21 राफेल भारतनि एयारफर्सजों लोगोसे दंफायो। 7,000 किल'मिटार गोजान फ्रान्सनिफ्राय थांनाय बुधबारनि हराव बे गंथाम राफेलखौ भारतनि जामनगर एयारबेससिम लानानै फैनाय जायो। 2016 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव भारत सरकार आरो फ्रान्स सरकारनि गेजेराव 32ता राफालनि सुक्ति खालामनाय जादोंमोन। बेनिनो दा 11ता राफालखौ भारतआ मोननो हादों। मोनथिहोनाय बादिब्ला आद्रा थाबावनाय राफालखौ 2022 मायथाइनि जोबनायथिंजाय मोननो हागोन होननानै मिथिनाय जादों। फोरमायनाय बादिब्ला 32ता राफालनि बायनाय बेसेना गोलैगोन 59,000 कौटि रां। मोननै इन्जिनारि राफालखौ दावहा फोथाराव निउक्लियार वेपन्स थामहिनबा गुद रासायारि हाथियार दैथायनो थाखाय बाहायनाय जायो। प्ले स्ट'राव फैबाय अनलाइन गेम फौजी, सानथामनि गेजेरावनो डाउनलड जाबाय 5 मिलियननिबो बांसिन। सुबुंखान्थि साननि सानावनो उदां खालामनानै होनाय जागोन होननानै खोथा होदोंमोन फावखुंगुर अक्षय कुमारआ। खोथा बायदियै मावफुंबाय बिथाङा। लादाखनि गालवाना सिमायाव भारतनि रैखाथि हान्जाखौ बुथारनायनि उनावनो हादराव पाबजिआ बन्द जादोंमोन आरो बेनि उनावनो फावखुंगुर अक्षय कुमारआ मोनसे जाफुंसार अनलाइन गेमनि बानायनायनि खोथा फोसावदोंमोन। भारतनि अनलाइन गेम फौजीनि खोथा फोसावनाय लोगो लोगोनो लाइमोन बिथांमोना हांखुर जादोंमन जे माब्ला बे गेमआ फैगोन। थारैनो बे हास्थायनायखौ मोगथां महर होबाय अक्षय कुमार बिथाङा आरो थांनाय 26 जानुवारि रिपाब्लिक सानखालिनो हगारनानै होनाय जाबाय अनलाइन गेम फौजी। दिनै 29 जानुवारि, गेजेराव 27 आरो 28 जानुवारि। जुदि नोंथांमोना दिनै प्ले स्ट'राव नायोब्ला नुनो मोनगोन फौजी गेम डाउनलड खालामनायनि अनजिमाया 5 मिलियननिबो बांसिन, थामहिनबा 50 लाखनिबो बांसिन। सरकारनि फोसावनाय 8 फेब्रुवारियाव आइजो बिथांमोननो होनाय जागोन 50,000 रां। बिसायख'थिनि होंगो दोंगो। बिसायख'थिनि सिगां दा रायजो सरकारा फोसावदों मोनसेनि उनाव मोनसे आसनि। साननैसो सिगाङाव स्वयं आसनिनि गेजेरजों रायजोनि खामानि गैजायै लाइमोन सेंग्रा सिख्लानो 50,000 रां होनायनि उनाव बे बाराव रायजो सरकारा जानजि खाफ्रादों रायजोनि आइजो बिथांमोननो रांखान्थि अनसुंथाइ होनो थाखाय। बुधबाराव बेनि सोमोन्दै फोरमायथि होयो मन्थ्रि बिथां हिमन्त बिश्व शर्माया। फैगौ 8 फेब्रुवारियाव आइजो बिथांमोननो होनाय जागोन 50,000 रां। कनकलता महिला सबलीकरण आसनिनि गेजेरजों रायजोनि आइजो सेल्फ हेल्प ग्रुप थानाय बयनोबो होनाय जागोन बेनि रां। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासिखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर डाउट थाबावबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।